बड'लेण्ड हटेलाव हाबनोसै दिनैहाय गोबावजों फैदों नालाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै आङो गोबावजों थांगोन जाहैबाय क'क्राझार। दायो कारसिङाव दङ, ओमफ्राय जोङो दा बेंटल मोनफैबाय। बेंटलनिफ्राय दायो क'क्राझार थांगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायलांबाय थादोल'। मा होनो? मावलांनो नागिरदों दिनै एसे बेरायहैनो। गावसो नालाय ब्लग भिडिअफोर मोननिया। बे जाबाय बेंटल। रायजो काजोलगाव सफैबाय दायो। काजोलगाव राजा लामा। क'क्राझार मोनफैबायानो जोङो अब्ला नै क'क्राझार टाउन मोनफैबायानो लोगोफोर। क'क्राझार BTC सेक्रेटारि अफिस, ओमफ्राय एबा बड'लेण्ड हटेल। बड'लेण्ड हटेलाव हाबनोसै दिनैहाय गोबावजों फैदों नालाय। क'क्राझार BTC सेक्रेटारि गेटनि खाथियाव बड'लेण्ड हटेलाव जानो थांगासिनो खालामनांगौ। हटेल मालिक बाजै। मबे मालिक? नैबियो। ए बैयो। ए हटेल मालिक नैबियो। होदे एसेनो हास'ख्लि दं नंनाया। हांसो बेदरजों लोगोफोरनो बाजै होफैबाय। बेनो बिसिना हटेला। हांसो बेदर जानायलाय गोथाव नै। गोथाव। ओमफ्राय माबा आलु दरसे मोनदेरबाय। गोथावखा, इयाव आं जाबाय थाखायो। हांसो बेदर लोगोफोर। BTC सेक्रेटारि अफिसाव हाबफैबाय जोङो होमब्ला नै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सफैबाय अब्ला रायजोफोर क'क्राझार BTC अफिसाव। दा गारिखौ साइड खालामनानै ओरै थांसिगोन जोङो सिङावहाय। फार्स्ट टाइम सिङाव हाबफैबाय। दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आङो क'क्राझार BTC अफिसाव हाबफैनाया। फार्स्ट टाइम आगान होबाय होनजायो आरो। सिङाव थांगासिनो दङ जोंना। सिंथाराव हाबबोबाय जोङो नै। ओमफ्राय दा बबेजों थांगोन? ओरै बड'लेण्ड सेक्रेटारि। दिनै फार्स्ट टाइम गाखोफैबाय बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसावहाय। भिडिअ लानो मोनो ना मोनामोन? आं आरो होबाय नै। मा खामानि मावो ओरैबा मा अफिस ना मिथिथ'वा नै। अलरेडि केमेरा साजोबखायो नै। मोना। ओमफ्राय माबाया जाग्रायालाय बोरैथो? एसेमब्लि जाग्राया बोरैथो? बोरै? ए रुमाव मोनसेबो केमेरा गैया। पाब्लिकफोर जिरायग्रायावल' दं केमेरायानो। बड'फा नोगोर क'क्राझार ब्लक देखायना फिसा फिसौ स्किम होसोला बिदिनो सैमा बायदि सानसे गाहाम नेनांगौ जाखायो। फाग्लासो। दायो ओंखारफिनबाय जोङो सेक्रेटारि अफिसनिफ्राय बाहेरायाव सफैबाय नै।